स्टुडियो आं सन्दना इस्लारि चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय मंगलियान मोहिनी बसुमतारी नब्लाङाव बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै 32थि बोसोरारि जथुम्मा खुंदों। हाबाफारिनि खान्थि बायदियै बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो जिल्ला आफादनि आफादगिरि मानगोनां डक्टर गोगोम ब्रह्म कसारी बिथाङा आरो लोगोसेनो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावजेनो लेङाइ आफादगिरि समिरन बसुमतारी बिथांमोनहा। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि मोगथां बर'नि सोंथियाव जिल्ला आफादनि आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कसारीया बुङो दि बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादा थांनाय 1990 मायथाइनिफ्राय दाजानानै मिरु थुनलाइ आफादजों नांजाबनानै हारिनि राव, थुनलाइ आरो हारिमुखौ जौगाखांहोनो खामानि मावबोबाय थादों। बर' थुनलाइ आफादा जोनोम जाजेननायनिफ्रायनो एबा बर' हारिया जोनोम जाजेननायनिफ्रायनो गोबां जेंना-जेंगोनाजों जुजिबोनो गोनां जादों। 1963 मायथाइनि 18 मेआव बर' बिजोंखौ थिसनजेननो हादोंब्लाबो बेखौ जों ओरैनो मोनाखै, गोबां स्ट्रागलनि गेजेरजोंसो मोननो हादों। गोबां बिथिंजों गुबुन हारिफोरा बर' हारिखौ एबा बर' बिजोंखौ नाख्रेबनो नाजायो, बेनिखायनो जों बयबो खौसे खामानि मावलायनांगोन होननानै बिथाङा फोरमायथियो। दिनै 32थि बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा बे सानजों लोब्बा लानानै आङो बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै बिजनी हालामनि गासै बर' राव थुनलाइखौ मोजां मोनग्रा सिबिग्रा बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम अनसायनाय लोगोसे फैगौ मागो दमासिनि गाहाम अनसायनायखौ आङो हरबाय। आङो बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय आं बेखौनो फोरमायनो नागिरदों जे बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादा थांनाय 1990 मायथाइनिफ्राय दाजानानै दिनैसिम हारिनि राव थुनलाइनि बा आफादनि हाबाखौनो मावबोगासिनो दङ। मिरु बर' थुनलाइ आफादजों सोमोन्दो लाखिनानै गावनि जि मावनां हाबा बे हाबाफोरखौ जोङो मावबोगासिनो दङ। नंगौ जोङो मिथिगौ बर' थुनलाइ आफादा जागायजेननायनिफ्रायनो बा बर' हारिया जोनोम जागायनायनिफ्रायनो गोबां जेंना जेंगोनाजों मोगा-मोगि जाबोनांदों, गोबां जेंनानि मोगा-मोगि जानानै बिसोरो जुजिबोनांगौ जादों, स्ट्रागल खालामबोनांगौ जादों। जों बेखौ जारिमिनाव बयबो मिथिगौ। आरो बर' थुनलाइ आफादखौ 1952 मायथाइयाव बासुगावआव दानायनि उनाव जि गावनि जि मोनथाय बे मोनथायखौ मावफुंनो थांनायाव गोबां स्ट्रागल, बे स्ट्रागलनि गेजेरजों सौसिबोनांगौ जादों, जुजिनांगौ जादों, दावहा नांनांगौ जादों। 1963 मायथाइनि 18 मेआव जे बर' बिजोंखौ थिसनजेननाय जाबाय, बेखौबो जोङो ओरैनो मोनाखै, स्ट्रागलनि गेजेरजोंसो मोनदों। आरो बेखौ जेब्ला एल.पि. स्कुलाव थिसनबाय अब्लाबो बिसोरो बेखौ एसामिस बिजोंनि मोनसे साबजेक्ट हिसाबै जे थिसननो लानाय जादोंमोन, नाथाय बर' थुनलाइ आफादा बेखौ मानिनानै लायाखैमोन आरो बेखौ मोनसे बिफान हिसाबै, मोनसे बिजों हिसाबै थिसनथारनांगौनि जुजिनानै सोमावसारनानै बेखौ जाफुंहोनो हादोंमोन। आरो 1963 मायथाइनि 18 मे खालि बेखौ क'क्राझाराव बेखेवनाय जादोंमोन। आरो बेबायदिनो एल.पि. स्टेजखौ बारग'नानै एम.इ. स्टेजाव मोनहैनायावबो जोङो स्ट्रागल खालामनांदोंमोन। जेब्ला एम.इ. स्कुलाव बे बिजोङा सहैबाय अब्ला आरो आसाम सरकारा बेखौ होबथानानै दोननो नाजादोंमोन, नाथाय सोमावसारनायनि गेजेरजोंसो जोङो बेखौ एम.इ. स्कुलाव थिसननो हादोंमोन। आरो हाइ स्कुलावबो बेबायदिनो स्टेप बाय स्टेप जोङो जुजिनायनि गेजेरजोंसो मोनलांनो हादोंमोन। हायार सेकेन्डारियावबो जों बेबायदिनो मोनहैनो हादोंमोन। जुजिनायनि मोनफ्रोमबो स्टेजावनो जोङो जुजिनांगौ जादोंमोन, स्ट्रागल खालामनांगौ जादों, सोमावसारनांगौ जादोंमोन। आरो बेबायदिनो कलेज लेभेलाव एम.आइ.एल. हिसाबै थिसननायावबो जोङो जुजिबावनांबाय। मोनफ्रोमबो माने जोङो बे रायजोनि मोनसे थागिबि हारिब्लाबो जोङो बिमा बाथुलनि फिसाबादि गुबुन हारिजों नासयजादों, नेवसिजाबोदों, मुगैजाबोदों आरो बेबायदि गादबनानै नासयनानै दबथायनानै दोनजाबोदों। दा बियो नाथाय जोङो बिदि होननानै जोङो गंनानै थायाखै, जोङो जेननानै थायाखै। आरो बेयो जोंखौ मोनसे जांख्रिखांनायनि मोनसे बोलोसो होदों, जोंखौ खौसेथि खालामनोसो बेयो मोनसे थुलुंगा होदों होननानै आं सानो। नाथाय दिनै जोङो मोनफैबाय जे बर' थुनलाइ आफादनि दैदेननायजों बर' रावा गोबां जौगानाय थाखोआव सफैबाय। दिनै 2003 मायथाइयाव BLT-जों भारत सरकारजों जे एग्रिमेन्ट जादोंमोन, सुक्ति जादोंमोन, बिनि गेजेरजों 8 सिडिउलाव बर' रावा गनायथि मोनबाय। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बिथिङाव बर' रावा दावगाबोबाय, साहित्य एकाडेमिनि बान्था मोननो हानाय मोनसे स्टेजाव सफैबाय। आरो बेबायदिनो APSC-आव गनायजानाय मोनसे राव जाबाय, UPSC-आव गनायजानाय मोनसे राव जाबाय, सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ इन्डियान लेंगुवेज बे फसंथानजों गनायजानाय मोनसे राव जाबाय। आरो दा स्टाफ सिलेक्सन कमिसनाव गनायजानाय मोनसे राव जाबाय। आरो बेबायदिनो
इउनिभार्सिटि लेभेलाव सहैबाय नेटआव जायगा मोनबाय स्लेटआव जायगा मोनबाय आरो नै दा सेपारेट डिरेक्टरखौ जोङो बर' रावनि थाखाय आलादायै मोनाखैब्लाबो बर' रावजों लोगोसे गुबुन ट्राइबेल रावफोरनि थाखाय सेपारेट डिरेक्टर जों मोननो हाबाय बेबो मोनसे जोंनि राव जौगानायनि मोनसे जांख्ला बेखौ जोङो बुंनो हायो आरो नै दाख्लै बावैसो दाननैसोनि गेजेराव जोंनियाव आसाम सरकारा बेबायदिनो गुबुन गुबुन समाव जेरैबायदि नासयबोदों जोंखौ दबथायनो नाजाबोदों जेरै बायदिसिना सोलो बाहायनानै जोंनि रावखौ बा जोंनि गेजेराव गावसिनि रावखौ गुबुन रावखौ जाबसिननानै जि षड़यन्त्र बेखौबो जोङो मोनबोबाय थादों आरो बेबायदि महरै नै दाख्लै दाननैसोनि गेजेराव जोंनि गेजेराव आसामाव माने 4 लेंगुवेज फर्मुला बेखौ बाहायनो नाजानाय जाहैबाय बे 4 लेंगुवेज फर्मुलानि गेजेराव असमिया रावखौ माने गुबुन रावारि मानसिफ्राबो बाहायथारनांगौ गुबुन बिजोंनि रावारि मानसिफ्राबो फरायसाफ्राबो फरायथारनांगौ जेरै बेंगलि बर' गुबुन गुबुन बिजोंनि स्टुडेन्टफ्राबो फरायसाफ्राबो फरायथारनांगौ बेबायदि मोनसे नासयनाय लामाजों जोंखौ बेबायदि लामायाव दोननो नाजाबोदों नाथाय जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजों जोङो बे हाबाखौ दा होबथानो हानाय बायदि लामायाव फैदों आं मिन्थिनायाव थांनाय 5 जानुवारि खालि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे नाजानाय बे नाजानायनि थाखाय बियो दा दोनथ'जाबाय आसाम मन्थ्रि आफादा बेखौ दोनथ'नाय जाबाय होननानै जों मोनथिनो मोनदों दा बेबायदिनो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज बिनायनि बाथ्रा रमान स्क्रिप्ट लानायनि बाथ्रा बेफोरावबो जों गासैबो माने सोमावसारनायनि गेजेरजोंसो जोंनि साननाय हनायखौ जाफुंहोनो हादों दा जोङो नुयो खुनु जारिमिनाव हांखो सोमावसारनायनि जेबो नोजोर गैया बा बिदिन्थि गैया नाथाय बर' हारिया बर' थुनलाइ आफादा बर' रावनि थाखाय मिडियामनि थाखाय हांखो रमान हांखोखौ लानो थांनायावनो सा 16 सुबुंफ्रा मुंख्लं जानांगौ जादों नाथाय जोंहा हांखोनि मोन्थाय दंखायो जोङो जे हांखोखौ लानो गोसो दङ बेखौ लानाया जोंनि मोन्थाय बे सांबिधानिक मोन्थाय बेवहाय रावहाबो हेंथा होनायनि रावहाबो माबेबा हांखोखौ जाबसिननायनि जेबो मोन्थाय गैया बेखायनो बेयो आसाम जारिमिनावसो बेबायदि जारिमिना दा बेबायदि जाथाया जोंनि गेजेराव जादों दा बेयो खोब दुखु गोनां खुनु हिस्ट्रियाव बेबायदि जाथाय जोङो नुफेराखै आरो बेनो मोनसे मोजां बिदिन्थि जे गुबुन हारियादि जोंखौ नासयनो गादबनो दबथायनो नाजायो सोलोजों नङा बोलोजों नङा सोलोजों जों बेखौ मोनदांबोदों दा इयुनाव जोङो खौसे थायोब्ला जोङो रायजो राजाफ्रा जुदि मदद होलायलायबाय थायोब्ला बयबो अनसायलायोब्ला जाय जेरावखि थाया जेरावखि थानानै हाबा मावा जोंखौ जुदि मदद आरो हेफाजाब होयोब्ला जोंनि साननाय हनायखौ रावबो होबथानो हानाय नङा जोंनि थांखिखौ जोंनि दावगानायखौ रावबो होबथानो हानाय नङा जोङो जाफुंसारलांगोन जोङो जौगालांबाय थागोन जोङो दावगालांबाय थागोन आरो बे हारिया राव थुनलाइ आरो गुबुन गुबुन बिथिङाव खोब मोजाङै माने दावगालांगोन जौगालांगोन आरो बिदिनो गेरेमसा हारि महरै हारिखौ दानो हागोन होननानै आं फोथायो। मोनसे गोजोनथाव खौरां दावबायारि नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव समायना रबिना कटेजखौ बे कटेजआव नोंथांमोना जिप साफारि एलिफेन्ट राइड रिभार रेफ्टिं ट्राइबेल डान्स बनफायार ब्रेकफास्ट लान्च डिनार बायदिनि सुबिदा मोनजोबनो हागोन रुम बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बाराव 9368060394 7099613280 The Robina Cottage Resort in Manas has been open for you. You can get many facilities in this resort or cottage like AC and non-AC room booking, jeep safari, elephant ride, river rafting, breakfast, lunch and dinner. To know more you can contact this number. Contact number 936-556-0394 7099613280. Gmail address robinacottage@gmail.com.